गिबि गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनि जुगेदि जोंनि गामिनिफ्राय गासैनिसिमबो गोजोन आरो हामलायनायथिखौ बावहरनाय जाबाय। दा जोंनि बे बालिस्रा श्रीमन्त हंगदेव दालाय खत्र खाहा खत्र दिनै जोङो 6 घन्टा थाद'नाय गैयै आर'ज मोनसे लानाय जादों। बेखौ जायखौ पालनाम होनना बुङो। बेयो 6 घन्टानि थाखाय जादों, 2 घन्टानि थाखाय आरो फुंनि 9टानिफ्राय आरम्भ जादों। दा सोलिबाय थागासिनो दङ बे आर'जआ। दा बेखौ जोङो बोसोरफ्रोमबो माने फालिनाय जायो। जे बिनि थांखि बा उद्देश्यआ बेनो जाहैबाय जे सारा बुहुमनि जिब मुलुगनि आरो शान्ति आरो गोजोननि थाखाय नैबे थांखिखौ लानानै आर'ज गाबनाय जायो, बोसोरे खालामनाय जायो। दा नैबे जोंनि जि खत्र बे जिथु पालनाम, बे पालनामाव गासै प्राय 30निफ्राय 35सो खत्रनिफ्राय माने आर'ज खालामगिरिफोर फैदों, भकतफोर फैदों। दा जोङो बिदिनो बोसोरे खालामो। दा दिनै बे जोंनि बे खत्र दालाय खत्रआ प्राय थांनाय 1937 मायथाइयावनो गायसनजादोंमोन। सिगाङाव बिदि 1973 मायथाइयावनो गायसनजादोंमोन। सिगाङाव बिदि बिल्डिं बा बिदि न' नङामोन, थोरिनि बनायग्रोनाय जादोंमोन। गोदोआवलाय बेखौ बुंनांगोन गामियाव गोदोआव गामिनि जिथु गोदोनि जि नियम खान्थि बिदि सोलिबोबाय थादोंमोनब्लाबो मोनसे समाव खिन्थु गुरुनानि जिथु आदर्श नियम निति बेखौ नाजावनानै दिनै जोङो सोलिगासिनो दङ। जोङो बे धर्मल' जोङो बे नङा, जोङो हारिनि गासै खामानिफोरावबो जोङो जड़ित जानानै दङ। थुनलाइयावनो जा आबसुनि खामानिफोरावनो जा गासैबो गामिया जड़ित जानानै दङ। जोङो मात्र जोंनि आत्मानि मुक्तिनि थाखाय नैबे धोरोमखौ लानानै जोङो आवगायगासिनो दङ, आवगायलांगासिनो दङ। जोङो आसा लाखिदों फैबाय थानाय इयुन जोलैयाबो बिदिनो गोजोन आरो खौसेनि थाखाय खामानि मावलांगोन आरो बे धोरोमाव थानानैनो हारिनि समाजनि रावनि खामानि मावलांगोन बेखौ आसा लाखिनाय जादों। थांनाय 1952 मायथाइसोनि उनाव जा हरे कृष्ण महन्त होननाय सासे खत्रदिगारा बरमाजुलि खत्रआव फैदोंमोन। बिनि उनाव बिथांजों प्राय 1972-73सो मायथाइयाव जगाजग जायो आरो बिथांजोंनो गिबियाव सासे सम्बाराम बर' होननाय सुबुङा जगाजग जादोंमोन आरो बिथांजोंनो उनाव फैयै फैयै गासै गामिया नैबे धोरोमखौ नाजावनानै लायो आरो बिदिनो दिनै थांनाय 2023 मायथाइयाव जोङो खनालि जयन्ती जायखौ जोङो सनाथि मायथाइ फोरबोआव जोङो इतिमध्य खुंनानै बारहोहरबाय। दा बिदिनो जोङो इसोरनि अननायाव गासैबो जोङो मोजाङै थांनानै दङ। जों आसा लाखिदों फैबाय थानाय समावबो प्रभु इसोरा जोंखौ गासैखौबो नायहरगोन, अनगोन बेखौ आसा खालामनाय जाबाय। दिनैनि गोथार सानजों मा रायजोनि थाखाय मा हास्थायो? दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों बेखौनो हास्थायो जे सारा मुलुग जिब मुलुगनि थाखाय संसारनि आरो समाज सुबुंनि थाखाय गोजोन आरो शान्ति फैयो। जिमानखिनि आंखाल माने बेमार आजार बेफोर जाहाथे गैया जाथों, मोजाङै मोजां सोलिनो हाथों, गासैबो गाव गावनि थांखि आरो खामानिखौ लानानै आवगायलांनो हाथों बेखौनो कामना खालामनानै दिनैनि जिथु 6 घन्टायारि जिथु आर'ज बेखौ खालामनाय जादों। गोजोनथाव खौरां, माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों थांग्रा वार्ड नं 4आव माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव डे केयार, नार्सारि, LKG, UKGनि थाखाय मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय गोबां सुबिदाफोरबो दं। अब्ला नोंथाङा माखौथो नायबाय थाखो? नैबे माइ सथा स्कुलाव नोंथाङा नोंथांनि उन्दै गथ'साफोरखौ मुं थिसननो थाखाय साखाफारा जादो। माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव नोंथाङा थोंजोङै खौरां लानो थाखाय 8099887781 नङाब्ला 95312819
8282 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।